खुलुमबाय बयखौबो आंनि बे फिसा YouTube चेनेल Bodokalyanmix YouTube चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय नै जोंहा गुवाहाटीयाव थांगासिनो बासाव साथाम आंनि सानै फ्रेन्ड ओमफ्राय जों बेवहाय मोनसे गोदान मोनसे एसामिस एलबाम आरियावनो जोंखौ लिंहरदों ओमफ्राय बेयावनो जों गुवाहाटीयाव थांगासिनो आरो दिनै फै दानिया आंजों दिनैनि गोदान मोनसे निउ ब्लग भिडिअखौ नायलां दिनै फैदो This is Guwahati. Jalukbari. Kami adik bisa kucing nam. Supaya bagus tuh. ओमफ्राय जोङो फाइनालि सफैबाय जालुकबारि ओमफ्राय बेयाव दसे रेस्ट लानाय ओमफ्राय जों गारिखौ नेगासिनो आरो खानापारायाव थांनाय ओमफ्राय फाइनालि जोङो सफैबाय खानापारायाव ओमफ्राय बेयावनो जों शुटिं स्टार्ट खालामनोसै आरो बेखिनि जायगाखौ आं मा होनो बारा मोनथिया बेहाय गारि ड्राइभिं खालामनाय सिखायबाय थायो आरो बिदिनो गारि सालायनो सिखायबाय थायो ओमफ्राय बेहायनो जों शुटिं स्टार्ट खालामबाय फै दानिया नायलांदो नै ओमफ्राय नै जोंनि शट जाथ'वाखैमोन आरो ओमफ्राय जोंहा बेकग्राउन्ड डेन्सार्स नालाय ओमफ्राय नै बिसोरो बेहाय मा पस्ट लागासिनो फट' नायदो स्टाइलखौ नायगोन बिसोरनि बिदिनो आरो नै बारा मानसि फैया आरो बे जायगायाव बेयावनो ओंखायनो लाबाय आरो शुटिं खालामनो फैनानै नायगोन बिसोरनो बारलाबायनाय मा बायनाय बिसोरनि मसन फाग्ला बिदिजों जायो Teman setuju sih, Amar. Tanda super baju di Porbil. Next location nih. ओमफ्राय नै जोंहा सफैबाय दिपरबिलाव नेक्स्ट शूटनि थाखाय नै सफैबाय जोंहा ओमफ्राय गारिनिफ्राय ओंखारबाय आरो मानसिफ्रा नै दिपरबिलनि साहा दखान Foto. Cameraman. ओमफ्राय नै जोंहा सिङाव हाबफैबाय ओमफ्राय बेयावनो शुटखौ लानोसै होननानै होनदों माखासे शुटखौ ओमफ्राय नै बेयो स्टेज बायदि थानायावनो बेयावनो मोसासिगोन आरो जोंफ्रा फार्स्ट टाइम बेयाव फैनाय शुटिंआव फैनायावनो मोनबाय आरो नङाबाथो मोननायनो नङामोन ओंखायनो फार्स्ट टाइम बेवहाय फैनो मोनबाय आरो शुटिं खालामनायावनो केपासिटिजों एसे मोजां नांबाय आरो दिपरबिल होननाय खोनाबाय थायोमोन नालाय मोजां नांदों फैनानै जायगाखौ आंहाबो नै रेल लामा दङ नालाय मोजां नुथारो बे सानाव एसे गोसोमोन आरो केमेरामेन जागासिनो सासेया गासिबो केमेरामेन गोजा शुटिंआव फैनाय मानसिफ्रा ओमफ्राय गोबां मानसिफोर दंमोन बेवहाय पिकनिकआव फैनाय मानसिफ्रा बेवहाय पिकनिक जागासिनोमोन आरो मोसागासिनोमोन मानसिफ्रा मोजां नांदों जायगाखौथ' नुफेरा
नुफेरबाय खोनाबाय थायोमोन नालाय दिपर बिल ইমান ড্রেস চেঞ্জ করে एसे मोजाङै रायलायनानै दिपर बिलते जागै मारुते होननाय खोनाबाय थायोमोन नालाय नै शुटिंआव फैनाय मानसिया खालि केपचार गाजा खालि केपचार गाजा नै दे हट चलो दीपर बिलते কি লৈছে শ্বুটিং কৰিব যাই আছো আমি তাৰপিছত এইটো কি এইটো মানে কিবা কিবি আছে আকৌ কাপোৰ পেণ্ট চলা কাৰ আমাৰ হিৰোৰ নাই কিন্তু হিৰোইনীৰ আছে হিৰোইনীৰ বঢ়িয়া বা তোৰ হে দায়িত্ব নেকি আছে আৰু দায়িত্বটা তোৰ হে নেকি দায়িত্বটো মোৰ উপায় নাই বঢ়িয়া बा सबे केमेरामेन बिलावनो शुटिं खालायनो हर जाबोबाय बेयावनो जोब्बाय बाय